बात करो, मुंह से बात नहीं करोगे, आंखों से बात करो। थैंक्स फॉर टुडे। जिंदगी थाबाय, गोजोननाय थाबाय नोंथां आंखौ मेंगा होनायनि थाखाय। गोसो सिङाव रायज्लाय बेखौनो जों बुङो। Thanks for everything. गोजोननाय थाबाय आंनि मावनायाव बुजिनायनि थाखाय। गोजोननाय थाबाय आंनि मेंनायनि थाखाय एसेबाबो मेंगा होनायनि थाखाय। नोंथांखौ लोगो मोननानै जोबोद गोजोननाय मोनबाय। आरो नोंथांखौ लोगो मोननानै slowly stand up. Don't talk. If you want to, गावजों गाव खालामलायदो।